everyone आसा खालामदों नोंथांमोना बयबोनो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ रायजोफोर थ' दिनैहाय आंहा डिउटिया 12:20 नालाय थ' आं बेयावहायनो फैदोंमोन ओमफ्राय लोगोसे आङो दिनैहाय फिसालाखौबो लानानै फैफादों आरो डिउटियावहाय थ' फिसालाखौहाय एसेनो माने गथ'फ्रा एसे सिजनेल माबा गगा मोननाय गुजुनाय जालाबायो नालाय बेखायनो एसेनो बांद्राय माबानिया एल'पेथिकनि मुलिया बांद्राय स्ट्रं जायो आरोना दुरबलबो जायो बेखायनो हमिअपेथिनि मुलि एसे जाहोनायनानैहाय नायनानैहाय आङो लाबोदों आरोना थ' बिबौजोंहाय दायो बेरायबाय नोगोद खुसिखा दिनैहाय माने बाहेरायाव ओंखारनो मोनबाथाय ओरैबादि खुसि जायो थ' दायो डिउटि जोब्बाय नै डिउटि जोबनानैहाय थांफिनोसै ओमफ्राय माखासे माने बहुतनो खामानिबो दङ आंहा मालबो सफैनानै दङ बेफोरखौबो नायनांगौ ओमफ्राय लोगोसे आरो सफैबावगोन दा बेलासियावबो नै बेफोरबायदि आरो थ' आबो मोनाखैमोन नोंथांमोना जायफोरनोहाय एसे खम दामनि पार्ट नागिरो आरोना नोंथांमोना दायो पार्टनि कालेक्सन मोनसिगोन आंनियावहाय बहुतनो माखासे सफैनानै दं आरो माखासे सफैगोन थ' नोंथांमोनाहाय आं सम मोनोब्ला देखायगोन दायो हाबानि सिजन नालाय हाबानि थाखाय बहुतनो नांगौ थ' मिक्स पार्ट मा थ' बेफोरखौ नोंथांमोना मोनगोन थ' माने एसे खम रेन्जनिफ्रायबो बांसिन रेन्जनि नै बेफोरबायदि गासैबो रेन्जआवहायनो नोंथांमोना मोनगोन आंनिफ्राय दायो नै ओंखारनोसै डिउटिनिफ्राय ओमफ्राय थांनोसै स्कुटिजों थांगोन स्कुटि लाबोदों आङो बारा गोजान जाखाया नालाय बेखायनो बेजोंनो फैबाय थ' माखासे माने कास्टमारफोर फैनो खोन्था खाथि खालानि जायफ्रा खाथिनिया लांफैनो गोसो लांफैनो हागोन दायो सबानो हाबा होनो नानानै इदि दङ थ' बेफोरनि थाखाय लांफैनो हागोन नै आसोला बाबा खुसिखा नोङो आस्सा आइ आबा नोंनाव थांनोसै दा आइ राजा थ' 12:20 हस्पिटालखौहाय सोरबाफोर नुवाखैब्ला नायनो हागोन नै बिरादनो बेबायदि निट एन्ड क्लिन थाखायो आरो हस्पिटाल बेयो आउटडोर डिपार्टमेन्टसो नालाय थ' बेवहाय आउटडोरबानो जायो आरो ओमफ्राय बहुतनो दाथ' कारकलफोराबो भिजिट थायो बिनि थाखायनो बहुतनो इक' फ्रेन्डलि बेफोरखौहाय बिफां लाइफांफोरखौ मोजां साजायनानै दोनगासिनो थायो आरो अलवेजनो नै बेवहाय एकदम निम बिलाइ दङ निम गोखा बिराद मोजां बेफोरखौहाय बाहायनो हायो आरोना हामबाय आबा हामबाय थु न'नाव थांदोनि थु सना दायोबो जों बयबो थांजोबबायसै नै ओरैबादि गारियाव स्कुटियावहाय गाखोनो मोनैनि नै बेवहाय आंना सब समय डिउटि नङा थ' सम सम माने स्टाफ गैयाब्ला बिदिनो जोंखौहाय थिनहरो आरोना थ' रायजोफोर दायो थांनोसै जोङो बेजों फैला एसे गामि गामि टाइप मोनो आरोना बहुद मोजां मोनो बिराद खुसि जाखायो नै बिदि हमलायनो गोनां जायो बिबौखौहाय नोगोद नायगिरिफोर नैबेनो जाहैबाय बार'बिसा आरोना बार'बिसा मेन टाउना बेनो ओमफ्राय बेखौहाय बारलांबाथाय ससे थांबाथाय श्रीरामपुर मोनबाय माने बेनो श्रीरामपुरानो आसाम बेंगलनि बर्डार आरोना थ' नै बेफोरबायदि थ' नायनानै लादो रायदांदै आरो रायदांदै बेनो फैयै फैयै नै रायजोफोर एसे न' खाथि मोनहां जाबाय ओमफ्राय बहाय खुसेर बिदै लोंलांनोसै एसेनो फ्रेश मोननायनि आरोना डिउटि खालामना मानानै मेंनानै फैबाय ओमफ्राय बाबुआथ' उन्दुबोखाबाय नै लामायावहायनो जि मोजां उन्दुखाबाय नै बाबा सनाया
स' फाइनालि जों सफैबाय नै रायजोफोर थ' दिनैनि बे गोरलै ब्लगा एसेनोसै नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन्थों लोगो मोनबावगोन आरोबाव नेक्स्ट भिडिअ'हाय